हिसाबै बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो एबा जोंनि बेसेन गोसा समखौ जोंनि बे लाइमोन बैसोआवनो जों बेसेबां हायो जातिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होनो थाखाय जों बिखाफोर दाननानै जों ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे बे इयुनावहाय जों थांखांनायनि उनाव जेब्लानासिम बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाया मोगथां महर मोना जोंनि फैबाय थानाय फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावमोनाबो बेखौ कन्टिनिउ लांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव नैबे इलेक्शन कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनावहाय बे बनसुआ मोनफ्रोमबो बिथिङाव बे टटेल रिभलिउसन नङा होमबा दिनै जोंनि सोमावसारनायनि अनगायैबो दिनै कालचारखौ होबथानाय कालचारखौ लाखिनाय मावनायनि कालचारखौ जों लाबोफिननाय एजुकेशन सोलोंथाइनि बेलायाव जों इसेबां हायो जोङो जोंनि निउ जेनेरेशन्सफोरखौ जों थुलुंगा होनो हानाय दा मोनफ्रोमबो आबाद मावनायावनो हक मोनफ्रोमबो बिथिङावनो जों टटेल रिभलिउसन लाबोनायनि पलिसिखौ बर' माहारियारि फरायसा आफादा गोदान टेकनिक्स आरो आदब खायदा गोदान सोलो आरो बोलोजों जों आवगायलांनायनि जों सिमांखौ सुजुदों। जिहेतु बिसायख'थिनि सायाव माखासे दोलोफोराव नोंथांमोननि बनसुनिफ्राय दोलोफोराव हाबनायखौ नुदों राजखान्थिजों बेयाव दुर्बलफोर जाबाय होननानै गोबां सावरायदों मा फोरमायगोन बेनि सायाव? दा बर' माहारियारि फरायसा आफादाबो दिनै मोनसे फरायसा आफाद बिनि गेजेराव गोबां रोखोमनि मानसिफोर थायो गोबां रोखोमनि साननाय हनाय थायो बे बनसु हिसाबै जोंहा मोनसे प्रिन्सिपल्स दङ जोङो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै जोङो जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों आवगायलांनायनि मोनसे टारगेट दं नाथाय जोंनि बनसुनि गेजेरावनो साफा सानैहा सोरबा बेक्ति हिसाबै पार्सनेल माखासे माने सिमांबो सुजुयो सोरबा बायदि गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मोनसे पलिटिकेल पार्टियाव थांनानै गावखौनो दाहैनाय गावखौनो माने फसंनानै लिडार हिसाबै थाहैनाय आरो सोरबा बायदिया माने थाखा फैसानि दुरबलथायाव गावखौनो गावनि बेसेन गोसा जे प्रेस्टिज बेखौ फाननानै थांनाय गोबां रोखोमनि बे जायो आरो बनसुल' नङा